मा जाबावगोनलाय माखासे मानसिफोरनि न'फोरा जोंहानाबो दोबैबा गैलालै माला गाबावगोनब्रा बे अखायालाय मा एसे दैलै आच्छा बार' थाइबानि लारु दासो बुजिदों आं बे सान्दुङा रागा जोंनानै बहाबा दंहैखुमाथारो बियो मोजां बुरखायनानै लिंहरफिननांसिगोन जेरावबो खिनो हासुनो जायगायानो गैला फायखानाफोरावबो दैयानो लोमजोबबाय जोंहानाबो फायखानाया दैयानो लोमजोबनानैसो दं होमबालाय मायाव खिगोन नोंलाय बेनोथ' खिनो जायगायानो गैला आच्छा फैसा बेगा मोजाङै दोन दै दैयाव गलांहोनाङा खिन्थु मोजां हमथाथार दै जेथिंबो दै गोजा फैसाखौ जुदि हैनो हायाबा आंहा लासिंसिं जागोन ओरैनो फैसा लाबोनानै आंहा लासिंसिं जाखादों दा बिखुनजोनि नोजोराव आं बोरै मोजां जागोन बेखौसो लानानै सिन्था नोंनि दायावनो आंहाबो गोग्लैफागोन मिन्थिबाय नोंहा दाय मावग्रा ओमफ्राय आंहा थाफाग्रा माखौथो बुंदों लोगो खिया जेगो होननानै सिरिथा आच्छा बार' थाइबानि लारु बिखुनजो हाफां आंखौ रागा जोङालासिनो फिसाजोखौ जासिबानो जाबायलै आरो आंनि फावगालि सनाया आंखौ मोजाङै बोजबफिनबानो जाबाय होमबानो खोथाया जोब्बाय जागोन दे मोजाङै सलायबानो जाबाय आंहा गिनायसो मोनदों आरो अखाजों दैबाना जानायजों जेबो नङाब्रा नैबे ओमा राजा थानाया मानि इसिबां जिंगा नोंलाय जायखिजाया फैसा बेगखौ मोजाङैल' लादो बास जाबाय दे जाबाय हे गसाइ मैयासो आलिखौ खोनानै गालांदोंमोनलै आं दिनैनो माथो दैया लोमफावजोब्बायब्रा दाबो आंनि माइ गायनायफोरा रोदोमहां जाबायमोनलै दा दैया लोमजोबनानै होबा माइया थैजोबबा मा जानांगौ जाखोब्रा बेराफारसे आरो माइ गायबावनांगौ दङ आंहा बेनि टेनसनसो लानो ना बैनि टेनसनसो लानो जाबायलै बे अखायाबो मानो इसेबां हाबाय थाखोब्रा हाबाबो नांगौनि बारा हायो हायाबाबो हाथारा सबाब गाज्रि जाथारबायलै बे अखाया सबाब नस्थ' जाथारबाय गसाइ आंनि आलि गोरलैयाव सोर मोनफैलायखोब्रा भिडिअ'सो बानायफैबाय थादों स्वादफोरा बिसोर सिख्लाफोरखौ रायबाबो गन्थङाव दै हाबथारालै मोजाङैनो रागा जोंहैसिगोनलै आं मोजाङै बुंबा मानियाना खुगाखौ बोरैबा बाहायनांसिगोन नङाबा जानाय नंला हारामिफोर जिग्रा थगालिफोर आंनि आलिखौ मा मोनदोंलाय रुवाजों देथारजागोनबो खेला सामसा मोनना लादों रुवा दिन्थिबासो मोजां जासिगोनलै बिसोरखौ नङाबा जानाय नङा दे भिडिअ लादो गावखौल' लानांगौ आरो आंखौबा लाया जाबाय गावखौबो खथ' बुरजा लायो आङो भिडिअ खेबनानै होयो थगालिफोर मा मोनदों आंनि आलि गोरलैयाव जों फट'सो साफायदोंहाय फट' साफायनो दुब्लि बारिखौसो मोनबाय आंनि आलि गोरलैखौसो मोनबाय नोंसोर आं हाया मैयासो आलि गोरलै खोबाय फारसेथिं दै बानायाबो रौ सौरौ जागासिनो दङ इसेबां खस्थ' जादों मिथिबायना नैबे हायावसो बांद्राय दै जाया आरो नोंसोर आंनि खस्थ'खौ डाबल खस्थ' खालामनानै होनो मानो सानोलाय जों दसेल'सो लादों फट' दसेल'सो लादोंना नोंसोरखौ नुबायानो थायो आं बेसर फोबाबो बेसर बारियाव फट' साफायफैयो खोथिया थिलियावबो फट' साफायो आं जिखि बानाया मानो नोंसोर फट'ल' साफायफैयो खामानियावबा जेबो आग बारायहोफैफायाना जुदि आंनि दुब्लियाव फट' लानो लुगैदों भिडिअ लानो गोसो जादों होमबा आंनियाव माइ गायनानै होफैनांगोन जागोन जों माइ गायगोन माइ गायनो रोंमारोना नोंसोर ना माइ गायखालिबो फट' भिडिअल' लागोनलै नोंसोर लाया गायगोन गाबोनो नैबे हाखौनो माइ गायगोन नैबे नोंसोर थाबाय थानाय दब्लायखौनो ओमफ्राय माइ गायनो फैबा फट' लानो भिडिअ लानो मोना मानो नोंसोर फट'ल' लाबा जायाना माइबो गायनांगोन आरो बिनि सायाव नोंसोरो आंनि खेथि बाथियावल' बांद्राय नोजोर होयो फट' भिडिअ लानो नोंस्रासो फेसबुकआव हगारगोन नोंस्रासो मुलाम्फा जागोन आंहालाय मा मुलाम्फा जागोनलै बेनिखायनो आंनि माइ दुब्लियाव नोंसोर फट' भिडिअ लानोब्ला माइ गायनानै होफैनांगोन दै जागोन ना जागोन माला गायफैनांगौ बुं गाबोननो जागोन दे जों फुङावनो फैगोन मबाइल लाबोफानो मोना आरो नोंसोरनि लोगोफोरखौबो बुं आंनियाव बेफोरबायदि भिडिअ खालामफैनाङा होननानै दै नोंसोरो गायनो रोङा फुनो रोङा भिडिअ खालामबाय थागोन गायग्रा फुग्रा सिख्लाफोरासो लाजिनांगौ जायो बेसेराफोरा नोंस्रा फेसबुकआव हगारगोन गायनो रोंग्राफोराबो फेसबुकआव हगारबा बिसोरा बखि
बिदि गाफायनांला दे जारौमोन ओमफ्राय गाबोन फुङावनो माइ गायनो फै जागोन दे जों फैगोन थांनो हासिगोन जों भिडिअ लानो मोनगोन ना लानो हागोन खिन्थु आलि गोरलैया नङा दे जागोन दे गाबोन फैनो दाबाव दानि जुगनि गामियारि सिख्लाफोरखौ मा होनबावगोनब्रा जेन उन्दैनिफ्राय टाउनाव थानानै देरनायसो आरो टाउननि सिख्लाफ्रा जेसेबां लेभेल होयो बै गामिनि सिख्लाफ्रासो बांसिन लेभेल होग्रा जाबाय आरो गामिनि सिख्लाफ्रासो बांसिन बादुला बादुलि जानो हमबायलै न'खराव माइ गायो नाथाय दुब्लिखौनो सिनायलायिबो दंसै न'खराव मा खेथि मावदों मा मावाखै बेफोरखौ सिनायलानो दानि सेंग्रा सिख्लाफोरा खालि फटक भिडिअ लानोबाल' जेम हेलौ सानसे बुं दुम्फावखौ हस्पिटालाव नायहैनो जागोन दे जागोन नों थांग्रोदो नै दुब्लि बारियाव सिख्लाफोरा बिराद भिडिअ बानायफैदोंलै बिसोरखौबो नोजोर होनांगौ जाबाय नङाबा आलि गोरलैखौ सेस गाफ्लेजोबो आरो बे माइ गायखांनाय खिनियावबो बिराद दै जाबायलै बेखौनो एसे नायफैदोंमोन आं आच्छा जागोन दे नों थांग्रोबानो जाबाय हे गसाइ मा जाबावगोन दुम्फाव फिसाया इसोरनि अननायाव मोजाङैनो मोजां हामबानो जाबाय दे दैखरनि मोदायजोनाव खबर लाहैनांसिगोन नामा खेबसे ओमफ्राय दैखरनि मोदायजोआ बुंदोंमोन आंनिफ्राय माबा मोनसे नांगौ होननानै दाबा मा नांगौ बिनो थांनानै सोंहैफिननांसिगोन हे गसाइ दाबो जायाना नोंसोरना जासिगोन दा दाबो माइ गायनो फैनाया मिसासैलै बिसोरखौ नुनानै आं बिदिसो सानबाय फटक भिडिअ लानोल' फैथारगोन बायदि मोनथारदोंलै आं जियानो जादोला बे बोसोरनि माइया मोजाङै मोजां जानो मोनबानो जाबायलै बोसोरसे जेने थेने थांनो मोनबानो जाबाय आच्छा बारा थाइबानि लारु इसिबां उन्दै बैसोआवलाय मानि केन्सार जाखोब्रा बे दुम्फावालाय बे दाउसो देलायनो थाखायनो जादों बायदि मोनदों आं बे बिमाया फिसाखौ एसेबो थाल लानो रोंखाया आंबो बेखौनो बायदि मोनबाय आं उन्दैनिफ्रायनो जिबायदि खामानि मावनो होयो होननानै खोन्थाबाय थाखायो आंनो बे सन्थलाया फिसाखौनो एसेबो ताल लायाब्रा साला ओरैनो बिमा जागारदों बियो बिराद रागा जोंनो ओंखारो आं एखनबा एखनबा दाउसो देलायखौ नाथाय मा खालामनो मालायनि न'खरनि खोथाखौ बुंजायाबो ना बुंबा आंनि फिसासो होननानै बुंगोन मा बुंगोन बेलाय बुंखायोआनो बियो माबा मोनसे बुंबाथाय आंनि फिसासो होननानै बुंखायो हामथारथोंसैहाय बेसरा बम्ब्रनि खोथाखौ सानोब्लाबो बोरैबा मोनलायथारो आं मा मोनो आरोहाय बेसरा मोनलायलाङो गोसथोनाय गार्लफ्रेन्डखौबो मोनासै जायखौ सैया बेखौसो मोननांबाय सा बिदिब्लाथ' नों आंखौबो दुखु मोनो नङा होमबा आंनि जानानैबो दुखु मोनफायोना नोंखौलाय मानो दुखु मोननांगौ जाखोसै आंलाय आंबोथ' आंनि गार्लफ्रेन्ड सोमस्रिखौ मोनासैना बे नोंनि दायनि थाखायसो जादों दा बम्ब्राबो दुम्फाखौसो खावनो थांदोंमोन दा दुम्फाखौ खावनो थांनायनि जायगायाव बियो दाउसो देलायखौसो लाबोदों बम्ब्रना बेलेग नोंना बेलेग बे हांग्रि मोन्दियालाय नोंजों हाबा जायाना न'आव थांदोंखाबायमोन नोंसो हाबा जानायना नायनो होननानै लिंना लायफिनदों दा गावखौनो बम्ब्रमाजों रुजुनानै लाथारनाङा नों जायाफ्रामा आच्छा आंनि दुखुआ दुखु नङा माने मालायनि दुखुआसो दुखु ना हापां नोंनि नोजोराव बेनिखायनो आं नोंखौ नायनो बायो मिथिबायना आंबो मालाय नोंखौ नायनो लुगैयो आरो दा बे दुम्फावा माबा मोनसे जादों होननायखायसो नोंजों फैफाथारदों आं नोंखौ लाबोफादों आंबो नोंजों गारि गाखोफानो गोसो गैयाब्रा दुम्फावनि थाखायसो फैदों होमबानोथ' सिरि सिरि थादो सिरि सिरि जिरायदो आंलाय सिरि सिरि जिरायखानानै दंखायो माथो जिरायगोनसो आसरिलै हापां साला आंनि दुखुखौ बिराद नायना थानो मोजां मोनो ना नों आंनि दुखुआबा दुखु नङा मालायनि दुखुआ दुखु ना अमा राजा नों नोंखौ सिनायाबा आं नोंखौ बिराद मोजाङै सिनायो मिथिबायना नों मालायनि खोथाखौ साननायनि सिगां गावनि खोथाखौसो सानग्रोयो नङा होमबा माबोरै जेरै नों गोदो सेंग्रा समाव सोमस्रिनि खोथाखौ सानासै सोमस्रिया मा सानगोन बेखौबो नों मोजाङै नायबिजिरासै गावनि गोसोआ मा सानदों बेखौल' खालामबाय अहंकारिनि थाखायनो नोङो सोमस्रिखौ गारनानै हांग्रिमोन्दिखौ हाबा लाबाय बेफोर नोंनि गासिबो दाय दा आंनि सिगाङाव जाला माला बुंलाबायना नोङो असाइस बासाइस जाबाय दे जाबाय दाउ बिमाफोरबायदि केप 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 होनबाय थागोन दाउ बिमाया बिदि होना ना हांसोआसो होनो दा बेनो हांसो बायदि केप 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 होनबाय थानाय नोंलाय सैमा बायदि टां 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 होनबाय थाया होमबा नोङो थ' खोनानाय बायदिबा सैमाजों लोगोसे मोखानि आखलबो लाबावबायनो माथो नोंलाय दा बुंसै थालिर लुगैयो आं मानो जानो लुगैदों आरो होमबाबो जाया आं दुम्फाखौ नायहैग्रोनोसै मोनखासिगोनबो हस्पिटाला आच्छा र' थाइबानि लारु ओमफ्राय नोङो फैसाखौ लाफिनगोन ना मा जाखो बेबायदि खेथ्रआवबो नों फैसानि खोथा माबोरै बुङो दुम्फावनि बेमारा मोजां जाग्रोनायखौ नाया माबा फैसानि खोथासो बुंदों इसेबां फैसा लुबैयो नों नङा नोङो एमाव राजानो फैसाखौ हरनानै बिफिननायखौसो बोरैबा खोनाथारदों माने नांफिनगौथ' आरो जों फैसाजों जेबो डिल खालामजाया बेनिखायनो आंनो फैसाखौ नांफिनगौ
आंबो मिथिब्रा नारजि बुदाङा नोंनाव फैसा बिफिनदों नङा होमबा नारजि बुदाङा लायफिननो होफिननायखायसो नों थांदों बिराद मोजां मिथिब्रा आं नोंखौ हापां जेरै नों आंखौ मिथियो आंबो नोंखौ मिथियो 3 4 5 6 7 8 9 10 11 13 Hai, minina, जों मानसि बेमारिसो नायनो नागिरदों मिनिनो मोना अच्छा बारु थाबानि लारु हप्पा ओइ फावगालि गिनाय मोनदों नामा एसे मानो गिनांगौ जाखो आं थानायावलाय गिनाङा आच्छा दे नों दसे थाथ' आं लोगोफोरखौ एसे खबर लाहैनि आरो जोंनि हाबानि थाखाय दुम-दाम मा खालामनांगौ मा खालामनाङा बेखौ एसे जगार खालामहैनि जागोन दे ओमफ्राय मबाइलफोरखौ सुइच अफ खालामनानै दोनखाबाय दा दोनबाय दे मोजां नङाबा फन हरनानै नोंखौ डिस्टार्ब खालामगोन ना बेनिखायनो नों मबाइलखौ अन खालामालासिनो सिरि उन्दुनानै थादो जागोन दे आच्छा दे आं फैबाय बावै नोंलाय मा खालामफैदों बेवहायलाय फैनो मोना आरो मोनो बाजै गोदानखौ नायनो फैदों नङा होमबा नाय बाजै गोदानखौ मोजाङै ताल लाबानो जाबाय जागोन दे आच्छा आं फैबाय फावगालि नों जोंहानि आदा बोराइजोंनो हाबा जानोसै आरो दाबो सम दं आं नोंखौ न'आव दोननानै फैफिनगोन आं आइखौ जोबोद दुखु होनानै फैबाय आं आइखौ दरखांफिननानै फैदों आइया आंखौ निमाहा होनाय नङा होगोन आं नोंखौ दोननानै फैगोन ना आंनि खाफालाव थफिरामानो दङ खोमा आं बेवहायनो थानोसै जाम्बि जादों नामा गोसोखौ इसिबां बेफोरबायदि गुरै खालामना लायोना दाबो सम दं फावगालि देनां हाबानि उनाव उन दाहा खालामस्लायस्लाय नों दानो मोजां थिरां मोनसे लादो नांगौबा आं नोंखौ दोनलांगोन ना आं नोंखौ बेफोरबायदि बोराय मानसिजों हाबा जानो होआ नों मा खालामनो हानो दे आं गोसो जानानै थफिरामजों फैफ्लांबाय बेनोथ' नों फैनो होननानै फैयाखै नों बोरैबा साननानैसो फैदों नङा होमबा औ दाबो सम दङ आं नोंखौ दोनलांगोन आं न'आव थांनो हानाय नंला बयफ्रेन्डनि न'आवलाय बयफ्रेन्ड नोंना बयफ्रेन्ड गैया होमबा बयफ्रेन्डजों नांलायनानैसो फैयाखैथ' नों मानो होनोब्ला सिख्लाफ्रा बयफ्रेन्डफोरजों नांलायबाथाय गावखौनो सिंगोल होननानै फेसबुकाव पस्ट होयो आरो मालाय हौवाफोरजों रायलायो आंबो बिदि जानानैसो फैदों खोमा आदाजों आं रागाजोंसो थफिरामजों फैदों आं थफिरामखौ गोसोखौनो थोआ आंनि आइनिफ्राय आंनि सोलाय फैसा लानानै थांदों आंनि बयफ्रेन्डआ बेनिखायनो आं जोबोद दुखु मोनदों आच्छा बिदिसो जाबाय होमबा खोथाया आं दा न'आवबो थांफिननो हाला बयफ्रेन्डनावबो थांनो हाला बेनिखायनो लाजिंसिं मोननानै बोरैबा मोननानै आं थैनो नागिरदोंमोन मा औ आं थैनो नागिरदोंमोन आं थैनो नागिरनायखौ थफिरामासो बासायनानै आंखौ बेवहाय लानानै फैदों आरो आंबो फैफादों दे जेबो नङा जानानै थांनायखौलाय माथो खालामनो नङा होमबा दाबो सम दङ आं नोंखौ दोननानै फैफिनगोन अब्लाबो आं नोंखौ आदा थफिरामजों हाबा जाजानो बादों दा गामिनि मानसिफोरा मिन्थिबा बांसिन रुमार्स जागोन बेनिखायनो ओंखारदों आंजों आंखौ दोनलांनानै नोंहा प्रब्लेम जायाथ' जाया सासे मानसिनि जिउखौ बासायनायाव आं प्रब्लेमाव गोलैबाबो जेबो नङा अब्लाबो जिउआव थांना थासान्दियावलाय माबा माबि मोगा मोगि जाखानांगौ दा बे जों मोगा मोगि जागोन आं जेबो नङा नों खालि ओंखारदोल' नै जानो गोनां बिहामजो नि थाखाय दखनानै लाना फैबाय आं नैबे दखनाखौ हाबायाव गाननांगौ दा आयै फावगालि एसे बोरैबा मोनदोंनो बेखौ न'आव दोननानै फैबा जाया आरो मानो दोनहैफिननांगौ जाखो हाबानि सिगाङाव एसे बोरैबा मोनखायो बेफोरलाय नर्मेलखा जेबो नङा आरो नोंदायाबो बैसो जायाखै नङा जाबाय फावगालि न'खौ गोसोखांनांला दिनैनिफ्राय बे न'आनो नोंनि नैबे दखनाखौ लादो बे न'आनो नोंनि न' जाबाय दिनैनिफ्राय नो दखनाया लादो ओमफ्राय देलायनानै रेडि जादो थाबनो रेडि जानानै थादो एलबार्ट मा जाबावगोन दे दा जेबो जाया न'नि दरवाजाजों थांगोन जों रावबो नुनाय नङा जोंखौ दखनाखौ नों बेवहायनो दोनदो थांनोसै थुदो नङाबा दा नों थांनो हानाय नङा जागोन दे आइम सरि आयै आं नोंनि बादगा खामानि मावनो थांगासिनो आंखौ निमाहा हो फावगालि दरजाया बैथिंजायनो दं फै आंनि उन फावगालि नों आंनि उनावनो था जागोन दे न'आव मानसिफोर फैहांबायानो फावगालि थुदो थांनोसै माबार फै दे सोरबा मानसि थांनाय बायदि खोनादों माथो आंलाय आंबो नों दरजाखौ बुहैलाय आंखौ जेरावबो खामानि थिनबाय थानाङा नों देनां खिनो ओंखाराखै खि गोरा जादों होननानै नोंनि खिखौबो बख'नो होगोन खोमा आंखौ थिगबो गैयालै आं दरजा बुवा गावबागाव बुहैथां एमाव राजा मा दं बेगावलाय बे बेगा ना आंनि बेग नङालै नोंसो आइनिसो आइनि बेगखौलाय नों मा खालामनो लांनाय
नोंसा आइनाव सोंनानै लादो ओमफ्राय नोंसा आइयालाय आइयाथ' नोंसा न'आवसो थांदोंमोन औ थांनायालाय थांदोंमोन जोंहानाव आं न'आव फैबाय खोमा सानदों मा नोंसा आइया न'आव फैयाखै दाबो हरदो होमबा बेगा बे बेगखौ नोंसा आइनि आखायावसो होगोन ओमफ्राय फावगालियालाय फावगालिनि आखायावबाबो होलांगोन फावगालियाथ' गैयाना दहायनो ओंखारलांनायानो दाबो फैयाखै आइखौ दस बाजार थांथोनानै गालांलायदों बियो नोंखौ लोगो हमनो होननानै औ एमाव राजा फावगालिखौ नों मा खालामखोलै बोरै फावगालिया नोंखौसो लोगो हमनो होननानै थांदोंमोन फावगालिखौलाय आं लोगो हमखादोंमोन दुलुराबो नुदोंना ओमफ्राय जों सानैनि गेजेराव एसे नांलायलायनाय जादों ओमफ्राय बियो थफिरामजों थांफादों आरो मा थफिरामजों औ थफिरामजों थांदों बियो थफिरामजों मानो थांदों बेलाय आं थफिरामनो फन खालामनि हेलौ थफिराम ओइ थफिराम मा जानला मोनला बुंलाबायदोंलाय फावगालियालाय नोंजोंलाय मानो हाबा जानांगौ जाखो फावगालिया आंखौ रागा जोंनानैसो नोंजों थांफादों दा होनबानो नोंजों हाबा जागोन नामालाय फावगालिया नोंजों नांलायबाय थाया आं नोंखौ ओरैबाबो रागा जोंखायो आं र' थांगासिनो आं नोंखौ नोंनि न'आव थांगासिनो आं मा खालामदोंलै नोङो मा खालामदों नैबे एमाव राजायाबो खम मानसि नङालै मिथिनानै लाखा एमाव राजा मा होनखो बे थफिरामा ना जाफा बुंलाबायो फावगालियालायनो थफिरामनि न'आव खारसनहैबायनो ओमफ्राय दा मोनायावनो हाबा जासिगोन नामालाय नंमारगौसो होमबा फावगालिया थफिरामजों थांबाय आइला थांहरबाय नामाब्रा आइया मिथिबाथ' बिराद रागा जोंगोनलै ओइ एमाव राजा नोंखौबो गारनाय नङा जोंहानि आइया नोंनि थाखाय जादोंबा औ गोरोन्थिया आंनिनो बेनिखायनो आंनि गोरोन्थिखौ सुद्रायनो थाखाय आं थफिरामखौ लोगो हमहैगोन आरो थफिरामनि न'निफ्राय फावगालिखौ लानानै फैगोन नैबे फैसा बेखौ नोंसा आइनो होबानो जाबाय आं थांनोसै दुम्फाव नों आंजों फैफानांला दे आं फावगालिखौ जेरैखि जायाबाबो लानानै फैगोन र' आंबो थांफागोन बेखौ न' सिङाव दोननानै फैनि आं दे फै आंथ' जेबोखौनो मिन्थिया माथो मानिफ्राय मा जाखो आरो नैबे बेगावबा मा दं बे बेखौ उनाव माथा मारिबाय थासिगोन आं फावगालिखौ लायग्रोनोसै बे फावगालियाबो मा खालामो दे गथ'आ ओइ बेबो जोंनि सासे मेम्बार बिनि मुङानो जाहैबाय जायफ्रा बेथ' माथो गथ'सो नोंसोरनि समान बैसो जागोन बियो गथ' नङा नाथाय हाइटआसो बेना एसे गाहाय आच्छा हाइटआसो गाहाय होमबा नोंना मानसिखायो दे आंनि हाइटखौ बांद्राय बुंबाय थानाङा आच्छा बस मानो लिंहरदोंमोन जोंखौ नोंसोरखौ लिंहरनायनि जाहोनानो जाहैबाय मोननै जाहोन मोनसेल' नङा मोनसेयानो जाहैबाय आंनि गेंखौ बुरजा बानायनाय आरो मोनसेयानो जाहैबाय आं दा हराव हाबा जासिगोन औ आं हाबा जासिगोन बेनिखायनो आंनि न'आव नोंसोर थांनांगौ आंनि हिन्जाव गोदानखौ लांफैग्रा मानसिफोरबो ओंखारगोन बेनिखायनो नोंसोर आंखौ गार्ड होनांगौ गार्ड दे बिदिबालाय माथो नायबावखो थांदो आंनि न'आव होमबा गारि दिहुनहैनोसै जों दे माबार आदाथ' बिराद सोरलै बाजैया फावगालि एमाव राजानि गार्लफ्रेन्ड औ बियो एमाव राजानि गार्लफ्रेन्डमोन नाथाय दा नंला नोंनाथ' बादालिसोमोन औ बादालिसोमोन नाथाय आं बादालिखौ ब्रेकआपखौनो खालामनो मोनासै र' बिनि न'आव थांनानै बेखौ बाय लानानै फैनि नङाबा गाज्रि मोनगोन ना बियो नोंलाय आंजों थांफागोन ना थांफाया ना एमाव राजानि गार्लफ्रेन्डखाय दुखु मोनदों आदा आंहा बेवहाय जेबो बुंनांगौ गैया आं नोंजों थाफानो मोनबानो जाबाय दे होमबालाय मानो लिंहरनायमोन आंखौ दानसोरां नों आंखौ इसेबां रागा जोंबाय आरो गुमैनि खोथाखौ लानानै रागा जोंनो ओंखाराबा बिगुमाया माब्रै नोंनि जानानै आंखौ रायहरनांगौ जाखो नोंजों सोमोन्दो दं होननानै बोरै खोन्थानो हाखो बियो आं गुमैखौ रायनानै फैबाय थिगसे आंना गुमैयानो बेफोरबायदिबा आं मा खालामनो दे गुमै अमा राजाया बेफोरबायदिनो सावलुनथार बथबथिखौबो बिराद एदावो बियो आरो आंखौबो हायोबा नों रायनांगौसो नों आंखौसो रागा जोङो आरो नोंनि गार्लफ्रेन्डखौ जे बिनि बिगुमाया नोजोर होदों बेखौ नों रागा जोंनानैसो उल्था रागा जोंनांगौ बिखौ आंखौसो रागा जोङो आरो नोङो गुमै अमा राजाखौसो रायनांगौ आंखौसो रायो आरो खोनासं आं नोंखौ जोबोद थार गोसोयै मोजां मोनो दानसोरां आंहा गुमैजों जेबो सोमोन्दो गैया दिनैनिफ्राय आङो गुमै जानायफोरजोंनो रावजोंबो रायलाया रायलायनोबो नाङा गासैबो बिगुमै जानाय मानसिफोरा मोजां इन्टेनसनजों रायलाया बिबोनां जानाय सोमोन्दोबानो बिसोर एदावनो लुबैयो बेनिखायनो गुमै सोमोन्दोनिफ्रायनो गोजानाव था जागोन दे नोंल' आंखौ रागा जोंनांला रागा जोङा दे हायोबा गुमै अमा राजाखौ रायबानो जाबाय आरो नों मालाबा जागोन दे होमबालाय नों आंखौ रागा जोंला दा रागा जोंला होमबालाय नोंनि मोखाङा मानोथो रागा दाबो आंनि मोखाङानो बेफोरबायदि खामाथो नङा माथो दाबो आंखौ रागा जोंगायाखै जाबाय दे जाबाय साया गुसु जासिगोन लोंदो दिनैनिफ्राय गुमैजों रायलायनांला जागोन दे नोंसा गुमैया नोंखौ माबा मोनसे बुङोबा माबा मोनसे खालामनो नागिरोबा आंखौ खबर हरबानो जाबाय जागोन दे आइ लाभ इउ दानसोरां आइ लाभ इउ टु एलबार्ट औ बुं जों बहा थांनो नागिरदों न'आवबो थांनो हालाबालाय आरो बयफ्रेन्डनि न'आवबो थांनो हालाबालाय मायावथो थांनो गोसो जादों नों आंहा जेरावबो जायगा गैला होमबालाय आं गुवाहाटियावनो लांनोसै आं नोंखौ बिनि उनाव मा जायो नायनोसै जागोन दे गुवाहाटियाव थांनानै आं माबा मोनसे खामानि मावनोसै गुवाहाटियाव आंनि लोगोफोर दङ बिसिनाव साननैसो थाहैथ'नोसै जागोन दे
दे माबार फै नङाबा सोरबा नुगोन जोंखौ दाबो फैला आरो आंनि रजे थफियामा रजेखौ नेनानैनो आंनि मेगना सुरवायलांनोसै अब्लाबो नेबाय थागोन आं नोंखौ दैनि गाथोनाव दिङा जावबोनानै फैगोनखौ आं नेनानै दङ थफियाम आं नेनानै दं ओइ बादालि आयो बाला आंनि रजे थफियामा फैबाय आंहा बेखौनो फैगोना फैया बेलाय होननानै दुखु जागासिनोमोन बांद्राय दुखु जानाङालै नै आं नोंनि थाखाय बिबार लाबोबाय लोगोसे नोंनाव मोनसे खोथानि थाखाय निमाहाबो बिनो फैबाय आयो मा खोथाहाय जेलाव थांनाय खोथाया आं जेबो सानाखै आं नोंखौ बिराद मोजां मानसि खालामगोन मिथिबाय ना नांला दे बेफोरखौ इसेबां खस्थ' खालामबाय थानांला दिनैनिफ्राय नों जि गोसो जायो बेखौ खालामबानो जागोन नों सोरजों हाबा जायो जाहैबानो जागोन सोर हौवाखौ गोसो थोयो थोबानो जागोन आं जेबो बुङा माने आं हाबा जासिगोन होद नैबे थफिरामा मालाबाबो थगाया जेखौ नंगौ बेखौ थब्लं थब्लं बुंखायो आं माने हाबा जासिगोन बेनिखायनो आं नोंनाव निमाहा बिनो फैदों आं सानदोंमोन नोंजों आंजों गोजोन संसार जानो होननानै नाथाय जों संसार जाबा राशिया मिलायनाय नङा खोमा बिनिखायनो ग्रहफोरा जोंना मिलायलाया नालाय दानगारबाय थायो आरोना लोगो हमलायनोबाबो लोगो हमलायनाय जाया गोसो थोलायनो सानबाबो गोसो थोलायनाया जाया बेनिखायनो जों सानैनि ग्रहआ मिलाया खोमा ग्रह मिलायिजों मिलायि हाबा जाबा बिराद लकसान जायोलै दा आं बेखौ साननानैनो नोंनि मोजांखौ साननानै आंनि मोजांखौ साननानै आं जों सानैनि मोजां मोनलायनायखौ बेखिनियावनो थुंगे होनो सानबाय आरो आं दा हाबा जानोसै गुबुनजों आंनि गोसोआ दाबो थौले नङाब्रा गोथौआनो दा बे आंनि गोसो गोथौआव नोङो सानस्रिनानै गब'नो नांला मिथिबायना मानो होनोब्ला जों सानैनि राशिया मिलाया नो बिबारा लादो आरो आंखौ निमाहा होदो बावै नोंनि गोसोजों माब्ला गेलेखोब्रा ना आं नोंखौ मोजाङैनो फुदुंनो मोन्दों ना नोंनि खानाय खावलायखौनो बिलिरनो मोन्दों जों सानैया मोजाङै गोसो थोलायाखैब्रा बेनिखायनो गाब्रु गाब्ला दुखु जालु जाला जानांला मिथिबायना बिबारा लादो आच्छा दे मालाबाफोर नोंनि गोसोखौ आङो गोग्गोमैनो दुखु होबायब्ला आंखौ मोजाङैनो निमाहा होदो आरो आंनि हाबानि थाखाय बोर बिदो आच्छा दे ओरैनो गुबुनखौ मोजां मोनफ्लानायालाय माथो जेबो खस्थ'खौनो मोनाखैमोन नोंल' मोजाङै रायजो जादो दिनैनिफ्राय नैबे लांगोनायाव नोंखौ मालाबाबो नेला थफिराम मालाबाबो नेला दुम्फाव सना माबायदि मोनदों दा देहाखौ मोजां मोनदों आयै आफा बारा दुखु जानाङा आफा आं नोंसोर दुखु जाबा आंबो दुखु मोनो दुम्फाव फिसा जेबो दुखु जायाखै जों जेबो दुखु जायाखै हेलौ नै 102 रुम सिङाव दं जों दे हाबफै हाफां आरो अमा राजा ओइ बम्र खोथाखौ खोनानानै बिराद बोरैबा मोनबायलै बम्र बेफोरबायदि थासारियाव आं मा बुंनो हाबावनो दे दा इसोरनि खाथियाव फोथायनाय लाखिदो आरो इसोरनाव आरज गाबदो आंबो इसोरनाव आरज गाबगोन जाहाथे दुम्फाव फिसाया थाबैनो मोजां जायो दुम्फाव माबोरै दं जों मोजाङैनो दं नोंबो मोजां जागोन दे दुम्फाव दुम्फाव नोंनो जों फिथाइ लाबोनायखौ लाबोनो बावगारबाय गारियावनो दोनबोफ्लांबाय आं अमा राजा थांलाय लायनानै फैलाय लायनि आं ओइ बम्र फैलाय दे दुम्फाव नों गिनाङा दे गासैबो थिग जाजोबगोन दावसो देलाय नोंहालाय मा खबर जानांगौ दे फिसाया गोदाव सोराव जानांबाय आंनि थाखायनो आं फिसाखौ खांनानै मोजांखौनो आदार लानो रोङासै मोजांखौनो जोथोनखौनो लानो रोङासै गासिबो आंनि दाय दा जि जाबाय बेफोरखौ साननानै लाब गैला दुम्फाव फिसाया मोजां जाथों बेखौल' आरज गाबदो फिसाफोरखौ बिमाफोरा एक्सट्रा केयार खालामनांगौहाय बिमाफोरनाव एसेबाबो फिसाफोरखौ केयार खालामनाया दायथ'आ बांसिन थायो बिफाफोरनावबो थायो नाथाय बिमाफोरा बांसिन लानांगौ जायो बिफाफोरा खामानियाव थाङोबा बिमाजोंसो थानाय जायो नालाय फिसाफोरा बेनिखायनो बिमाफोरा नोजोर होनांगौ आरोना दा जि जाबाय थांबाय नों गावखौनो बेफोरबायदि सानबाय थानांला दावसो देलाय नोंल' आखलखौ मोजां खालामदो होमबानो जाबाय ओमफ्राय दुम्फाव फिसाया थाबैनो मोजां जानायखौ आरज गाबदो बेखौनो गाबनोसै आं इसोरनि खाथियाव थांनि
नों दुमफावजों रायलायथ'दे हापां। दे जागोन। जोमग्राखौबो बहा दोनखोथाय आं साननानैनो बावगारग्रासो जालायलांबाय आं। दे फिसा बेमार जानायफोराव बिमाफोरा इसिबां लोरबां जानो नाङा, स्ट्रंसो जानांगौ। दे थांदो इसोरनाव आरज गाबहैदो। नों रायलायथ'। दुमफाव नों बांद्राय टेनसन जानाङा दे, टेनसन जाबा बेमारा बांसिन नाख्रेबो। थेंक इउ। आं बांद्राय गोबाव थानाय नंला। आयौ मानो बिदि बुंदों? हामा बुंनाङा बिदि। आइ आरो आफामोनखौ मोजाङै नायदो, आं माबा मोनसे जाबा। ओइ दुमफाव बिदि दाबुं, हामाहाय बिदि बुंनो, मिथिबायना? बेमारसो, नंखाय बेमारफोरखौ नों गियो नामा? बेफोरजों बुलायनांगौसो। नों स्ट्रंखा दा, हामा बिदि बुंनो। आं दं दे नोंनि खाथियावनो, नोंजोंनो थाफाबाय दं आं। आं उन्दुनोसै। दे दसे उन्दुथ'दो। ओइ बम्र, मा होनदोंलै डक्टरा? डक्टरा बुंदों बांद्राय गोबाव थानाय नंला दुमफावा होननानै। माबोरै बेफोरबायदि जानांगौ जाखोब्रा? दा केन्सारा 3rd स्टेजआव दङनो दुमफाव फिसाना। दा 4th स्टेजआव मोनहैबानो मानसिखौ जों मोननाय नंला। दा सहैहां जादों होननानै बुंदों डक्टरा। आइला बिखाखौ खेङेट मोनलायथारदोंलै माथो। फिसाफोरा माबा मोनसे जाबा जों बिफाफोरा बिराद बोरैबा मोनोलै। नोंनि दुखुखौ आं बिराद मोजाङैनो बुजिदोंलै बम्र भाइ। नोंनि बे थासारियाव आं नोंखौ मा होननानै बुरखायबावगोन, बुजायगोन आं बेखौ मिथिला। सासे बिफानि सेराव गावनि फिसाया जुदि बेफोरबायदि अबस्थायाव जायोबा हाजारखि इसोरा फैनानै बुजाया मानो गोसोखौ मोजां मोना। जोंनि नोजोराव फिसाफोराल' हेल्दियै थानांगौ, बास बेखौल' लुगैयो जों। औ अमा राजा। दा आं बेखौनो आरज गाबगोन इसोरनि खाथियाव, जाहाथे दुमफाव फिसाया थाबैनो मोजां जायो। र' फन फैदों आंनाव। हेलौ मा? हाफांनि फिसाजोआ थफिरामनाव खारसनबाय? नंगौना नङालै? मा जातनि निउस हरनाय जाखोब्रा आंनोलाय? मालाय आंखौ एप्रिल फुल खालामदों नामाब्रा? ओरैनो टेनसनाव दंखायो आरो टेनसन दाहरलाय आंनो। साला मा बुंहरलाबायबाय थायोथाय मानसिफ्रा, एसेबां फ्रि टाइम दंना इसोरनाव मालायनि खर' जानो। माबा हाफांनि फिसाजोआ थफिरामनाव खारसनहैबायलायनो। आच्छा बारु थाइबानि लारु जियानो जादोला, जोंहा बेफोरखौ सानबाय थानो टाइम गैया। जोंहा दा टाइम थानांगौ दुमफाव फिसानि थाखाय आरज गाबनांगौ, जाहाथे दुमफाव फिसाया थाबैनो मोजां जायो। मालाबा थासारिया जोंनि आखायाव थायालै, इसोरनि खाथियावसो थायो। बेनिखायनो इसोरनि खाथियावनो थांनोसै। बिदि बुंनानै गोसोखौ आं बुरखायनो गोसो गैलालै। जिउनि बे जोबथा बुब्लियाव दुमफाव फिसाखौ न'आव लांनानै मोजाङै जोथोन खालामहैनोसै आं, जाहाथे दुमफाव फिसाया जिउनि जोबथा बुब्लियाव मोजाङै मोजां थांनानै थानो मोनो। होमबालाय नों जेखौ मोजां नुयो बेखौनो खालामदो। आरो नोंथांमोननिसिम मोनसे गुरै खावलायहरनाय, नोंथांमोननि सेराव भिडिअ लाबोनोनो हायासै, बिनि थाखाय बिराद लाजिनायजों लोगोसे सरि बिनाय थाबाय। मानो होनबा भिडिअखौ बानायदोंमोन, नाथाय बिरलाजोब्बाय, डिलिट जाजोबना होनानै रागाजोंनो साननै बानायखैमोन आरोखि ना। दा दिनै बानायफिननाय जाबाय। थ' लोगोफोर बाय बाय, नोंथांमोनखौ गाबोन लोगो मोनलायसिगोनलाय।